Wow. Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. So guys, आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो दासो मोजाङैनो दङ. दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आङो क'क्राझारनिफ्राय न'आव फैबाय फिजिखौ गारनानै, ओमफ्राय दायो न'आवनो दंथ'यो, ओमफ्राय 2 weeksआनो जाफैलायबाय. नोंथांमोननिसिम जेबो आपडेट होनो हायाखै, जेबो गोदान भिडिअ लानानै फैनो हायाखै आङो. मानो होनोब्ला दामानि बोथोरा ओरैबायदि अखायानो जोबनो थाङा, अखाल' हाबाय थायो, ओमफ्राय आङो जेरावबो ओंखारनोनो मोनाखै आरो. ओमफ्राय आङो दा एग्जाम जोबनानै न'आव फैबाय नालाय, माखासे आंनि पार्सनेल खामानियावबो आं एसे बेस्थ' जानानै दंथ'यो, बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लानानै फैनो हायाखै आरो. ओमफ्राय दिनैहाय आसरित सान्दुं दुंदों, ओरैबायदि गरम दिनै, दासो फ्रेश जाखांबाय आङो. ओमफ्राय दिनै आङो नोंथांमोनखौ माने आं गोसोखांनानै दङ आरो नोंथांमोनखौ ओरैबायदि भिडिअ खालामनो सानदों, आं नोंथांमोननिसिम शेयार खालामनो सानदों, बाट मा लाबोनो ना, अखा हाबा आङो ओंखाम जानाय मानाय ओमफ्राय न' सिङावनो थानाय जायो, गस्ला एरिबो सिखौ एकदम सुनो मोनाखै, बिदि जानानै दङ आरो ओरैबायदि. ओमफ्राय आं बिनि थाखायनो भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोननिसिम. ओमफ्राय आङो दिनैहाय भिडिअ लाबोथारबाय आरो नोंथांमोनखौ गोसोखांनानैहाय. दा दिनैहाय सानडेबो, ओमफ्राय न'नि बोरमाखौनो सिथारबाय दिनै, एसे फेमिलि गेट टुगेदार, बङाइनिफ्राय आनैमोन फैगासिनो, सानडे स्पेशल आरो ओरैनो एसे जानोसै बोरमा. ओमफ्राय ओरैबायदि गरम दिनै, आनैमोनाबो फैगासिनो दायो, आनै आमाइ ओमफ्राय आगै ओमफ्राय आब'बो फैफागोन. ओमफ्राय दायो नोंथांमोनजों बेखौनो दिनै शेयार खालामनो सानदों आरो. दा आङो न'नि थाखाय मामिया एसे संग्रोबाय बोरमाखौ, ओमफ्राय दाहाय आनैमोन फैबा माने सफैबा एक्सट्रा संगोन आरो बेलेग. दायो आङो फुंनि जानायखौ जानानै लाग्रोनोसै, ओमफ्राय दा आनैमोन सफैबा मामिखौ हेल्प खालामनोसै आरो ओंख्रि संनायावहाय. ओमफ्राय दायो ओंखाम उखैबाय आं बिरादनो, ओंखामखौ जानानै लाग्रोनोसै. ओरैबायदि गरम दिनै, आङो दासो दुगैखांदों, खर' सुखांदों, ओमफ्राय फेन लायाबानो थानो हाया आरो दसेनो, एकदम गोलोमजोब्बाय नै आङो एकदम. ओमफ्राय दा आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन. ओमफ्राय आङो बिराद गोबावनिफ्राय दिनै भिडिअ लाबोदों, अननानै नायबानो जाबाय भिडिअखौ. ओमफ्राय दा भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै आरो, नायलांबाय थादो. स' गाइस, नै जोंना बोरमाया गोदाखांबाय आरो गासैजोंहाय 19 केजि ना 19 केजि जादोंनो, ओमफ्राय माबा 15 केजिखौ फानबाय. ओमफ्राय नैबेखौ जानोसै आरो. ओमफ्राय आनैमोनबो फैगासिनो, दा आं नोंथांमोननो देखायखागोन. नैबे बिबु एरि आरो, बिबु खर' मिक्स खालामनाय, ओमफ्राय नैबे बिखा, ओमफ्राय नैबे मोदोम, ओमफ्राय नैबेखौहाय जाय बेदर गोदादों आदैनो हरनोसैनो. ओमफ्राय नैबे माथोले आथिं, बेखौ सुप लोंनोसै दा बेलासियाव. जोबला बोरमा बेदरा 9थासो बुरजा. आनैमोना सफैबायनो. मानो आब' समायना आगै लाजिथिबाय नै, दा सिगां सफैबाय. हायदो दे आनै आमाइ माने आब' हायदो दे, हायोन. ब्राउनि मासे, पाउडार मासे, सैमाया मोजां नुदों. आखाइ सुदो बैयाव फैलाय. फैग्रो सैमाजों गेलेफैबावबाय. सुदो दे, आखाइ सुदो. दंखल सेरनानै सुलायथारगोन आरो. जाबाय, फैदो. बेनोथ' ना हेन्डवासजों सुनो, इयाव फैदो, नै सिङाव फैदो. स' गाइस, दायो नै माने आङो ओंखाम जानोल' नागिरदोंमोन, ओमफ्राय बेयावनो आनैमोना सफैबाय आरो. आङो दुगैयै मायै लेट जाबायना एसे, ओमफ्राय आं दा ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोनोसै आरो. आनैमोनाबो सफैबाय, दासो सफैदों. ओमफ्राय दा नै मिस्थि एरि लाबोदों, नेमखि मिस्थि, जायखिया आं ओंखाम जानानै लाग्रोनोसै, बिनि उनावहाय खामानि मावनायखौ स्टार्ट खालामनोसै आरो. आलासिफ्रा खामानि मावगासिनो, सामब्राम गुफुर देग्राया नै. दा नै आबौनो मिस्थि हैनोसै, ओमफ्राय बुजिया ओंखाम जानो मोनाखै गाइस दाबोनो आङो. लालमनसो ना, मासि बुरजा, ओमफ्राय 10था
Papa. Tulalai tul. Nangnya. Ikan biasa selama nung kental lay. Ang nangnya. Lay sing dong mama. Abo. Lengde. ओरैबायदि सान्दुं दिनै नै आयु नै अयथासार सान्दुं जोंना दिनैहाय नै अरावसो संदों आरो ओंख्रिया बुरजाना बेखायनो सान्दुङानो अयथासार सान्दुं नै जोंनि सुमफ्राम नै जोंना ड्रेगना जि मोजां जाबाय गोथाव मोदोमबाय सामब्राम गुफुर हाइजें इरिनि एफा गोथाव बेदरखौनो जायानो नैबे जंगिनाया बोरमाखौ दा नै आङो ओंखामखौ जाग्रोनानै लानोसै आरो फुंनिफ्राय ओंखाम गैयाना ओरैबायदि ओंखाम उखैबाय दा नै बोरमा बेदर ओमफ्राय थाइबें एसे लाबाय ओमफ्राय दाथ' जेबो जहल गैखाया दालि संगासिनो ओमफ्राय बोरमा बेदरबो संगासिनो बायरायाव नोंथांमोना नुखाबाय आं दा बेखौ जाग्रोनानै लानोसै आरो ओरैबायदि ओंखाम उखैबाय आङो गरमाबो एसे बारा ओमफ्राय खाथियाव आंजों दङ नै बानलु सिफ्लेनानै लाग्रोनोसै आङो सासेयाबो जि खेबगासिनो बिराद थाइबें गोथाव मोनो ओरैजाय खेबफै ओरैजाय थानानै गोथाव बोरमाया जा रस गोनां बोरमाया मैया जोंना रंगिनाया बोरमा जायानोहाय एफा गोथाव बेदरखौनो ओंखाम जादों गाइस आंना बिनानावाबो इउटुब चेनेल खुलिबाय मेगि संनो रोंसै ओमफ्राय मोसानाय आपल'ड खालामो ओमफ्राय ब्लग आपल'ड खालामो मा नाम खोन्थानानै लादो दे रंगिना दैमारि नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय रंगिना दैमारि
आं गोलोमजोब्बाय नै आङो दासो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ओरैबायदि गोलोमबाय दा आङो गय खावनानै लाखाबाय न'नि गोरान बेखौ जानोसै ओमफ्राय आंथ' हेल्प खालामनो नागिरदोंमोन दा एकदम खामानि जोबजोबखाबाय आरो आनैमोनानो मावबाय आब'बो मावबाय ओमफ्राय मामिया दा बोरमा संगासिनो अराव अरनि संनाया बिराद गोथावसिन जायो दे गेसनिफ्राय बिदिनो गोबाव गोबावजोंसो मोनजायो अरनिखौहाय ओरैनो संबाय थानाय जाया नालाय अराव बिदिनो गेसावनो संनानै जायो उन्दैयावथ' सिगां एसे उन्दैयाव जों अरावनो बांसिन सङोमोन जोंना अरदाबावहाय ओमफ्राय दासो गेसावहाय संनाय जासै आरो ओमफ्राय गोबाव गोबावजों मोनजायो ओमफ्राय बिराद गोथाव जासिनो अरनिया दायो आनैमोनानो खामानिखौ मावजोबखाबाय ओमफ्राय दा मोन्दोंना मोनाखै नायहैनोसै आरो मामिया बायहेरायाव संदों आं दहाय नोंथांमोननो एसे दै होखाबायना ओमफ्राय दा दै होबाय जानो हागौ दा देखायनोसै नोंथांमोननो बोथोरा ओरैबायदि गरम दिनै मा होनबावनो ओरैबायदि गरम गोलोमजोब्बाय दा देखायनोसै नोंथांमोननो ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे नायबाय था मैथा खाबाय नै एम्फौआवहाय एसे होनोसै नो मैथाखौ जा मोजां बारदों बिबारफ्रा नै नै भिन्दि हाइब्रिदनो नै गिदिर सार गिदिर थायग्रा आरोना गिदिर थायगोन भिन्दिया जा गिदिर जागोन ना माजोंना गिदिर गोलाव गोलावहाय बेना हनै थायखासिगोन दं आरो थायथ'वाखै दा ओइ ओमफ्राय जोलै लाबोदोंमोन जोंना बोरमा बेदरा अरावसो संखादों अरनिया गोथावसिन जायो होननानै अरनिया गोथावसिन जायो नै गोथाव मोदोमबाय मोनसिगोनानो मोनामफुंलायबाय दा गोथावनो सावदों नामा नानि सावदोंमोन ने सावदों ना मादोंथाय मामि दे दा नै मैथाबो लाबोबाय न'नि मैथा बेखौ एम्फौ होसिगोन आरो थांद' गाखोग्राया गाइस नै जोंना आगैया मपेद गाखोनो लुबैदोंनो बैसिम फिदिंना लाबोनोसै बेखौहाय फैद' जि सान्दुं ओमफ्राय वा माबायदि मोनदों मोजां नै दुब्लिया जोंना दुब्लिया देखाय माइ गायजोबसिगोन मालाय हालेवजोब्बाय माला गायगोन माला गायगोन माला गायगोनथाय बे दादानि बागान नामा नै बे दादानि बागान नङालै बेलेगनिसो माथो माबायालाय होनदों मामिया होनदों नङा बेलेगनिसो बे जोंना बैथिंजायसो बबेसिम थांगोन हा बबेसिम थांगोन ओइ दालां बारनानै आयौ इसिम मोजां मोनथारबाय नामा नै जों मपेदजों फैबाय आरो आबैनि मपेद बियो आंनि आबैनि ओमफ्राय नै दा आगैखौ लाबोबाय आङो बे जोंनि गामिनि लामा नै मासि मोजां ओमफ्राय जि सान्दुं माबायदि मोनदों गाखोनानै मपेद मोजां दिनैसो फार्स्ट टाइम गाखोदोंनो ओंखायनो जि एक्साइटेड दा इसिम थांनानै फैनोसै जों लादोनो भिडिअ बबेसिम थांगोन बै दालांसिम दा बै दालांनि एसे बारनानै बारबावगोन औ बारनांगोन नों आं जा गिखायो मिथिं थांसै दे दा नै रंगिनाखौहाय बै दालांसिम थांनानै फैखांबाय आं बेरायहैनानै नै सान्दुं गोसायाव मोजां मोनबाय दा गाखोनानै मपेद गारि गाखोनानै ओमफ्राय नै हालेवजोब्बाय गायसिगोन माइ
दा जों थांफिनसै न'आव हा साखिनोसैनो मोनबाय बेदरा साखिलाय माबायदि जाखो गोथाव जादों गोथाव आं गोथाव मोनदों दहायनो गोथाव जाखागोन गोथाव जाखादों बेयावथ' दा जागोन र' नै बेवहाय खर' दं मोदोम दं बिबु दं बिदिबाथाय जि गोथाव जादों दादा देखौ मा होनदो गिर्जा गनानै फैबाय बिना हाय होनदो दे हाय दे हेल' होनो दे लाफिनदो दिदिजों दे मा नाम नोंनिया बाबु इबिन मा जानो होनदों मिस्टि थो साम' ना सामस आमेन दे आंबो लागौमोन ना गोथाव टेस्टि वाव बिन बाबु ओइ टेस्टि दिदिनि मबाइला टेस्टि मोजां मोनो जाखायोमोन नोंथ' आलासि सिंथारालै आबौ नानै जादो दे माबायदि जादों बोरमा बेदरा बिराद इन्ट्रेस्ट मा ओंख्रि खोन्थादो दे मा ओंख्रि खोन्था बोरमा फाटा मांस ना सागर कम ना फाटा একটা হল সাগর মাংস আর একটা কি বয়লার নাকি বয়লার লোকাল পাওয়া নাই এটা একটা হল পাপড় আর একটা ডালি আর এটা এই বস্তুটা কি কয় এসামিস দিয়া রাতটা আজকে কইছে না आयौ दिनै अभार रायलायबाय जादो दे जादो আমি স্টার্ট করছি না খাওয়া टेस्टी बहुत बुरा बनाइছে टेस्टी जादो स' गाइस आङो नै दा आगैखौ बेवहाय मोसाहोदों आरो आबौमोन ओंखाम जाखांसान्दि दा डान्स क्लास लागासिनो ओमफ्राय बिराद मोजां जालांगासिनो आरो मोसानाया मोजाङै माने इमप्रुभ जालांगासिनो बिरादनो ओमफ्राय बिराद मोजां मोसासै दा बेखौनो मोसाहोदोंमोन आङो ओमफ्राय गगा आंना गारमा थरायलायबाय आंना गगा मोनबाथाय एकदम गारमायाव हमग्रोयो ओमफ्राय दा थरायलायबाय नै गारमायानो मोसाखांनानै जोङो दा नै ओंखाम जानोसै दा जा अन्थावथाव ना आबो समायनाया आला बावनि bữa ai जोङो दायो नै माबा ओंखाम जाखांबायना ओमफ्राय लेबु जानोसै नै एसे आंगायनाय मोनो बोरमा बेदर मेजेममोन बुस्थुआ बेखायनो बेखौ जानोसै लेबुखौ जाद' न'नि लेबु बेगर बिदैयाबो जि बराखा
Này là jabai. Liur gua. Depan nggak bikin sayang. Kita taruh. Enggak gak lele be. Gua kah mana? Gua kah mana? Ada mana lele be? Jadi kok. Kau jangan sih. Lai Bwrma ko nahi na. Đời. Dai. Gaमियाव थाबा गेलेबाय थागौमोन दा. गामियाव थाबा गेलेबाय थागौमोननो.